आरो बे सानावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आरो क'क्राझार जिल्ला जथायै बे क'क्राझार जिल्ला गेलेग्रा गौथुमनि बे गेलेग्रा फोथाराव जोङो सानसेनि हाबाफारिजों रंजालि बैसागु हाबाफारि खुंफुंनो जोङो लाहार फाहार खालामदों। लोगोफोर नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गोजोन हामलायथि बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। नायलांबाय थादो भिडिअखौ। मैयानि बारहुंखाजों माबायदि जादों नुबाय। बार दै सिख्ला फैदोंमोन नालाय मैया। लोगोफोर जा सौफैबाय। मानसिफ्रानो दाबो सौफैजोबाखै। बेनो जाबाय सेन्ट्रेल आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि रंजालि बैसागुनि फोरबोखौ फालिथाय नैबे। बिबानगिरिजों लोगोसे सानसुमै दैदेनगिरि बिथांमोन जोङो हाबाफारिखौ बे समाव जागायनो सिगांबाय। ओ बंगसाई ओ बंगसाई ओ बंगसाई ओ बंगसाई ओ बयबो स्ल'गानाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय। एबसु आरो गोजोननि जिउ लावथों, एबसु आरो गोजोन खौसेथिनि जिउ लावथों, बर'सा देरहासार, बुहुमनि बर'फोर खौसेजा,
Orang mana nih soci? Allah. Cả kỹ cô ma chứ. Kesliya saya sih. Bukan sih namanya. Isu bodoh. Kam damnya, jadi melang kau. Karya muda kalau, gila ni ya. Bitangan pada belas ini menabili harimu di perbe. Bitangan behoy ke bahagia langan, bitangan musanai kau. Ibanta menggiri dotoma dokurat dolarai beroperai sahabat. Kita menuju congratulation. बैसागु बोथोराव गेदेला मादेला दाब्रायनाय मोसौ दामब्रा आगै गोदोनायाव फान्थाव माला सेंग्रा सिख्ला गासै जोंनि उन्दै गिदिर बयबो बैसागुखौ फालिबोदों आरो बेखौ फालिलांनांगोन बिनि गेजेरजों बर' माहारिनि गिदिरथार मोनसे माहारिबाद आरो बर'नि हारिमु दामनाय देनाय खाम सिफुं जथा सेरजानि जे रिंखांनाय दिनै बोथोरा सोलायबाय दाउखौ गाबफैबाय बिलाइ गोरलै खिलिबाय जोंनि साफ्रोमबोनिबो साननाय मेलेमाव गोदान मोनसे मिजिं आसा लानानै जोङो थांना थाफैनो थाखाय जों बोलो मोनबाय आरो सनानों जारों आंनि जारों सनानों To logoफोर दुखुनांथाव बाथ्रा माने बेलासिनिबो प्रग्राम लादोंमोन नालाय हारिमु मोनाबिलि दा अखाजोंनो पुरा आबुं महर मोनासै ओमफ्राय उनावहाय बिराज मोसाहारि बिथां बिदा गिदिरखौ खन होनानैनो प्रग्रामखौ फोजोबदोंमोन आरो बुरिया नांखाया माइरिबो लांदां बैसागु थ' लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोनथोंसै खुलुमबाय